आंनि भिडिअआ जाहैबाय दिनै मा होनो खुमब्राजों दाउ जानो नागिरदों जोंहा लोगोफोर दाउ जानो होनबाय थानायखाय आङो दिनै सिथारसिगोन आंना केमेरायानो माबायदि नुदों खोमसि साइज नुखायो नै लोगोफोर बोरैबा नुखायो स' लोगोफोर बिदि बानायलांबाय थादो नै जोंना सुनुआनो गोरोन्थाव खानायलाय नै सुनु ओइ सेट नै जोंनियाव मा बियो नै खुमब्राखौ हानानै लागोनसै लोगोफोर नै हागोनसै जा गोखैखा जों खुमब्राया अयथासार गोखै नै लोगोफोर खुमब्राखौ हाखांबाय नै एबार दै गुदुं फुदुंसिगोन आरोना लोगोफोर दै सिगोन दाउ सिथारग्रायाबो माबायदि मेदा गम नायनो नै दाउआ मासे जामसिगोनलाय लोगोफोर अन्थावथाव नायै फिसा नै सावबाय दाउ बेदरखौ बयलारफोरनि बिदि गोदाखौनो आथिं थोंसे सुग्रानि गोलावआव गोदाखांबाय होनोसै एवथुमना होसनसै खुमब्रायाथ' नै आं बेदर एवनो सामब्राम होला ओमफ्राय आं बै मा होनो खुमब्रायावनो होखाजोब्बाय दा होसनसिगोन आं माबायदि जादों सना ओंख्रिया गोदैबाव जाहैदों माबायदि नै बेनो आंनि फिसाजो देरसिना लोगोफोर उन्दैखौ मालाबा खिथागोन माबायदि जादों खोन्था बरिया गोथाव जाहैदों कारेन्टआ थांलायबाय नै दा लोगोफोर बेनिफ्रायनो दोनथ'बाय